माने गथिखे बेखौ नैबे रेकर्डआ रन्जन दैमारि सारखौ लानानै मोनसे रेकर्ड। दा बे रेकर्डआ सोरनि आरो माब्रै मोनखो, बेखौबो क्रेडिटखौ आं होगोन। बिनि सिगां गासैबो नायगिरि रायजो राजा अनसायगिरिफोर, रेकर्डखौ खोनासंनानै लाग्रोदो आरो भिडिअ नायजोबाब्ला बुजिनाय नङा। नायजोबनानैसो नोंथांमोना गाव गावनि कमेन्टखौ होनो हागोन। आरो आं बुंनो दंबावो। जों बर'फोरनि बर' दैदेनगिरिनि दानि थासारियाव लेथेर फिथेर जानानै, गावजों गाव नासयलायनानै, गावनि मुलाम्फाखौल' जि गावनि सार्थखौ फुरायनो थांनायखौ जों बाव नुनो मोनदों एबा खैसारि आरो मोनसे षडयन्त्रजों बिथांखौ जोबथेनाय बायदि जों नुनो मोनो। मानो होनोबा बुहुमाव सान्ति एकर्ड होनना बुंबा सान्तिनि सार्थआव जाय सहि खालामदों, बे उदां अख्राङाव थानो मोननांगौ, जों बेखौ लुगैयो। मानोना जुदि सासे मानसिया, सासे सुबुङा जुदि गमामायैनो एनडि माने एनडिएफबिनि जिथुनाखि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जुदि बेखौ जुदि सिगाङाव लवार कर्टआ भार्डिक होखानानै जुदि बेखौ लाइफ टाइम सेन्टेन्स होदोंबा, गथे माने गथिखे बेखौ बख'नो नाङामोन। आरो बेखौ बख'ना लांनानै सिगनेटरिस खालामनानै आरो सोफैनायनि अर्थआ जादों जे बिथाङा गनो हाथावना मोनसे थासारियाव दंखायोमोन। सिगनेटरिसफ्रा दिनै हम मिनिस्टारजों रायज्लायनानै बिथांनि जिथुनाखि साजा होनाय, बे साजाखौ सावरायफिननानै बिथांमोना बख'नायनि दिनै गोख्रों राहा लानांगौमोन। आरो जों सानो, जुदि सिगनेटरिसफ्रा जुदि सान्तियानो सान्ति जायाखैब्ला, माने दिनै बिथांमोना माबोरै सान्ति एकर्ड होनना गनायना लानो हाखो? बिथांमोना थांनानै, आंनि खावलायनाय, जोंनि खावलायनाया जाहैबाय, जायफोर सिगनेटरिस दं, बिथांमोना थाबैनो हम मिनिस्टारजों रायज्लायनानै बिथांखौ बख'नायनि, बिथांनि साजाखौ आरो फिन बिजिरफिननानै, दरखार जाबा आयेननि गेजेरजों बिजिरफिननानै, राष्ट्रपतिनिसिम थांनानै बिथांखौ मोनसे खमादान होनानै माने उदां अख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ। जे बिटिआर एकर्डआ जुदि गमामायैनो सान्ति एकर्डब्ला, होमबा गासिबो केसफ्रा, गासिबो माने जोबथेसालियाव थानायफ्रा उदां जानांगौ सान्तिनि सार्थआव। खिन्थु दिनै जों सान्ति नुनो मोनाखै। जुदि सान्तियानो जामाराखैबा, जों खावलायदों, थाबैनो बे साननैसोनि भितोराव सिगनेटरिसफ्रा बे एकर्डखौ माने सिगनेचारखौ माने उठायनानै एकर्डखौनो सान्ति सुक्ति नङा होननानै डिनाउन्स खालामनांगौ होनना जों बुंबाय थादों। बर' दिनै फेरेंगा मोना जिबायदि एखेबारे लाव लाव, बेखौ माने तरल माने बक्तब्य होनना बुङो, जिबायदि गावनि सार्थ, गावनि सियारखौल' बासायनो थांनानै माने माखासे जाथावरै आरो जाथारै बाथ्रा बुंनानै दायनिफ्राय एरायनो नागिरदों, बे मोनसे लाजिथावना आरो दुखुनांथाव बाथ्रा जादों आरोखि। ओंखायनो जों सानो, जों बाहेरनिफ्राय जों नुयो, माथ्र बिटिआरनि गादिखौ नायनानैसो बिथांमोनहा गावजों गाव गादि बायजानो गिनानै दिनै जेबो बुङाखै। खारन बिसोरो इतिमধ্যे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्टआ मोजां सानदोंब्लाबो जोंनि मानसिफ्रासो गाज्रि होनना जों बुंनो सानदों। हिमन्त बिश्व शर्माखौ सोंनायाव, नोंथांमोना जेलाव थानाय एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ माब्रै बहनना लांनानै सिगनेटरिस खालामहोगो होनना बुंनायाव, बिथाङा होनदोंमोन जे रन्जन दैमारिनि सायाव केस होनाया गभर्नमेन्टनिसो आरजि, गभर्नमेन्टआ गोसो जायोबा बिनि केसखौ बिजिरनो हायो होननानै खोथा मोनसे माने मिडियानि सिगाङाव बुंदोंमोन। जों दाबो गोसोआव दं। आरो बे मिडियाखौ माने नंखाय नुदोंबा, बै समनि होनाय माने बिनि जिथु बाइटखौ नायबा जों नुनो मोनो। अब्ला बिथाङा मोनसे चान्स होदों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबोथ' मोनसे चान्स होदोंमोन जे रन्जन दैमारिया माने इसिबां बिदि दाय मावाखै जे जिथुनाखि बेखौ माने एखेबारे जिउनां साजा होगोन। जों नुनो मोनदों, 2014 सननि बाथ्रा, धेमाजियाव आलफाया गथ' गथ' स्कुलनि फरायसाफोरखौ बमा होनानै माने बुथारजोबनाय। होमब्ला दिनै बे बै समनि माने गथ'फोरनि जिउखौ माने फोजोबस्रांनायाव दिनै बिनि चार्जशिटबो गैया, बै समनि माबाबो गैया। जेराव रन्जन दैमारिखौ बे समाव बांलादेशाव थानायखौ बिथाङा जे बाव इनभल्भ दं होननानै बिदि मोनसे साफिसियेन्ट डकुमेन्टसबो गैया। अब्ला जों नुदों जे बाव जोंखौ बिमा गदायनि माने मेगनजों जों नायनायखौ नुनो मोनदों। जोंनि सायाव, बर'नि सायाव दिनै थार बिजिरनाय मोनाखै। बेनिखायनो जों खावलायनो, गोजोन सुक्तिनि सार्थआव बेखौ नायबिजिरफिननानै बिथांखौ माने उदां नख्राङाव थानो हानायनि बेबस्था खालामनांगौ। आरो नङाब्ला दिनै बिथांमोनहा जायफोरनि सिगनेटरिस दं, बे सिगनेटरिसफ्रा रिजाइन होजोबनांगौ। सियाल गोथां होननानै माबाया बुंबाय थायो फेरेंगाया ना, गावसोरनो माबा माबा सियाल गोथां। दिनै बुंनो थाङो जे बिटिआर नि चिफ प्रमद बर' मालाबा बेनो बिएससि पास होनो, मालाबा एमएससि पास होनो। जिखुनुआनो जाया, खोथाया नैबेसो, रेकर्डखौथ' जों खोनाबाय, दासिमहालागैथ' प्रसेसा स्टार्ट जाजेननांसिगौ। मा सिन्था जोंहा? जोंनि बिटिआरनिनो बर'नि एमपि दं। उदालगुरिनिफ्रायबो सासे बर' नङाब्लाबो जोंनि बिटिआरनिनो एमपि, क'क्राझारनिफ्राय बर' एमपि, बिटिआरनिनो एमपि, टेबोल सौनो पार्लियामेन्टआव खुगासिनो एमपि दंसै जोंहा, सिएम दं, बर'निनो सोरखार। थेवबो गोजोन गोरोबथा, गोजोन गोरोबथा, गोजोन गोरोबथा होनोमोन। नंमारगौमोन ना? बुंफिनोबा रागा जोङो खायफा। गाव गावनि पलिटिकेल सार्थखौ लानानै 500, 1000, 2000 थाव सोनो मोननाय, मबाइल गंसे मोनबोनाय, बेखौ लानानैनो सार सार सार। नाथाय बेसे गोजोननाय दं नोंहा बेजों? खायफा दै गाज्रि मोननो हागौ। अन्नानै भिडिअखौ कमेन्ट होनो हागोन। लिडारफ्रा नायो खिन्थु। दाख्लैबो सासे लिडारा आंखौ ब्रा ब्रा भिडिअ डिलिट खालामना हरखांबाय। बुंब्र'दोंनो माखौबा, दान आरो दान दाननांबाय आं। बेबायदि माने बिनिफ्राय बुजिनो हाबाय जे लिडारफ्राबो नायखुमामारो मा होदों आसोलफ्रा भिडिअ। कमेन्टखौ नायो बिसोर मेनलि, ओंखायनो कमेन्ट हो गुवारै। लेखा फरायाव हाइलि इडुकेटेड नङा जानो हागौ, बर'फ्राबो गोबां बुजि रोङै गैला, बुजिजोबसै आइ आफा बिदा फंबाय गासैबो। लाभ इउ अल। अ सरि, भिडिअ थालांदों आंना। बे भिडिअ मेनलि आं कालेक्ट खालामदों गेरेमसा बसुमतारी बिथां ब्रादारनिफ्राय, बिथांनि चेनेलावबो नुनो मोनगोन।